नि मोनसे बारहावा सोमजिदों। बारहावा होननानै बुङा, जोंनि बड'लेण्डआव दिनै मोनसे सुनामि सोमजिदों। सुनामिया जाबाय इउपिपिएलनि सुनामि। बे सुनामिनि दोहौजों गासैबो गुबुन हान्जाफ्रा गासिबो बिरफालांजोबनो गोनां जागोन। जिहेतु 2025निफ्राय 2030 सनसिम प्रमद बर' सारखौ फिन खनसेबाव बिटिआरनि चिफ बानायनो होनानै रायजो राजाफ्रा दिनै सतबांसा लाबाय। बे सतबांसा लानायनि गेजेरजोंनो दिनै बिटिआरआव मोनसे सुनामि सोमजिदों। बे सुनामिजों बयबो बिरफालांजोबनो गोनां जागोन। आरो दिनै नोंथांमोना नुदों, जोंनि सराइबिल समस्तिनि बर'बादा बिसिडिसिनि सिङाव लोब लोब रायजोफ्रा आंखौ जे बरायदों, आङो एकदम खुलुमनानै आथिं खुलुमनानै बिथांमोनखौ साबायखर बावहरदों। बिथांमोना दिनै बयबो इउपिपिएल हान्जाखौ मदद होनानै ट्रेक्टर सावगारियाव भट होनो होनानै लोब लोब ओंखारबोदों। बेखौनो नुनानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों। रायजोआ दिनै आंखौ सराइबिल समस्तिनिफ्राय बयबो मदद होनो लोब लोब ओंखारबोदों। बेखौ नुनानै आङो जोबोद बुंनो थाङोबा थुलुंगाखांदों। थुलुंगाखांनानै आङो जुदि सराइबिल समस्तिनिफ्राय देरहालाङोबा प्रमद बर' सारनि सरकाराव गोख्रोङै बाहागो लागोन। गोख्रोङै बाहागो लानानै सराइबिल समस्तिखौ 40टा समस्तिनि गेजेरावनो बयनिफ्रायबो साबना हामनासिन खालामनानै दिहुननो थाखाय आं नाजागोन। नि मोनसे बारहावा सोमजिदों। बारहावा होननानै बुङा, जोंनि बड'लेण्डआव दिनै मोनसे सुनामि सोमजिदों। सुनामिया जाबाय इउपिपिएलनि सुनामि। बे सुनामिनि दोहौजों गासैबो गुबुन हान्जाफ्रा गासिबो बिरफालांजोबनो गोनां जागोन। जिहेतु 2025निफ्राय 2030 सनसिम प्रमद बर' सारखौ फिन खनसेबाव बिटिआरनि चिफ बानायनो होनानै रायजो राजाफ्रा दिनै सतबांसा लाबाय। बे सतबांसा लानायनि गेजेरजोंनो दिनै बिटिआरआव मोनसे सुनामि सोमजिदों। बे सुनामिजों बयबो बिरफालांजोबनो गोनां जागोन। आरो दिनै नोंथांमोना नुदों, जोंनि सराइबिल समस्तिनि बर'बादा बिसिडिसिनि सिङाव लोब लोब रायजोफ्रा आंखौ जे बरायदों, आङो एकदम खुलुमनानै आथिं खुलुमनानै बिथांमोनखौ साबायखर बावहरदों। बिथांमोना दिनै बयबो इउपिपिएल हान्जाखौ मदद होनानै ट्रेक्टर सावगारियाव भट होनो होनानै लोब लोब ओंखारबोदों। बेखौनो नुनानै आङो जोबोद गोजोननाय मोनदों। रायजोआ दिनै आंखौ सराइबिल समस्तिनिफ्राय बयबो मदद होनो लोब लोब ओंखारबोदों। बेखौ नुनानै आङो जोबोद बुंनो थाङोबा थुलुंगाखांदों। थुलुंगाखांनानै आङो जुदि सराइबिल समस्तिनिफ्राय देरहालाङोबा प्रमद बर' सारनि सरकाराव गोख्रोङै बाहागो लागोन। गोख्रोङै बाहागो लानानै सराइबिल समस्तिखौ 40टा समस्तिनि गेजेरावनो बयनिफ्रायबो साबना हामनासिन खालामनानै दिहुननो थाखाय आं नाजागोन।